खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोना बयबो मिथिगौ आंनि बांसिन कन्टेन्टफोरानो पलिटिकेल बा राजनितिखौ लानानै जायो। बे बुब्लियाव आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो सानदों। जों मैयानि समाव नुदों बावखुंग्रि समस्तिनि माखासे इयुथफोरखौ इउपिपिएल दोलोआव जुगदान जाहैनायखौ जों नुनो मोनदों। दा बेवहाय आं राजा दाखौ बेखौसो बुंनो लुबैदों। राजा नोंथाङा दिनैसिम बिपिएफ दोलोआव सरखार गैयै समावबो दिनै थायै नेयै नेबोबाय। दिनै बिटिसि बिसायख'थिया फैथारनोसै साननैसोल'सै गेजेराव बा दान मोननैसोल'सै बेखिनि समखौ मानो नेनो हायासै? इउपिपिएल दोलोआव थांनानै मा मोनगोन सानदों, मा नुहुरदों, मा फिउचार दङ इउपिपिएल दोलोआव? नोंथांमोननो दिनै माबा मोनसे कन्ट्राक्ट खामानि मावनो सुबिदा होगोन, माबा माबि होगोन, ओरै थोरै होगोन होननानै खोथा होबाय बायदों नामा? जुदि बेबायदि खोथा होबाय बायदोंबा बेफोर एकदम नंखाय। बे ओरैनो कमिटमेन्टल' जानानै थागोन, मिसकमिटमेन्ट जालांगोन, बे साक्सेस जाया। बे खोथाया मालाबाबो मावफुंजाया। दा बेखौ लानानै आं नोंथांमोनखौ पार्सनेलि माबा मोनसे इन्टेनसन लानानै आं नोंथांमोननि सायाव भिडिअखौ बानायाखै। नोंथांमोननि मोजांखौ हास्थायनानैसो आं बे भिडिअखौ बानायदों। दा नोंथांमोना माबा मोनसे मोनगोन होननानै जुदि सानदोंब्ला बे मालाबाबो जाफुङा। मानोना इउपिपिएल सरकारा सोरखौबा मिसप्रलबनल' खालामनानै नोंथांमोनखौ इउपिपिएल दोलोआव लांगोन। दिनै नोंथांमोना जुदि माबा मोनसे सुबिदा मोनथारोब्ला नोंथांमोना बै कालेक्सन खालामनानै जानाय बेबायदि माखासे सुबिदाखौ मोनगोन। मानोना पार्टि हिसाबै दिनै इउपिपिएलआ बिटिसिआव सरकार दं नालाय, पार्टि हिसाबै नोंथांमोननि खोथाखौ मानिगोन। बिनि अनगायै नोंथांमोना जेबो खामानि मोननाय नङा। दा बे खोथाखौ आं नोंथांमोननो सिगाङावनो फोरमायहरबाय। दा बेजोंनो लोगोसे दिनै इन्टारटेनमेन्ट बिथाङाबो नोंथांमोनजों थांफादों, बा राजादाया जेराव थांगोन इन्टारटेनमेन्टआबो बेयाव थांगोन। नाथाय इउपिपिएल दोलोखौ आं मिनिनो लुबैदों। जाय बिथां नालि बिथाङा बा इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ सरकाराव गैयै समावनो फेन फिसा गाननानै मोसायो, अब्ला नोंथांमोननाव हाबनाय लोगो लोगो दिनै बे नोंथांमोननि सरकारजों एसिमिलेट जाहैबाय, माने गोरोबफाहैबाय, नोंथांमोननि सरकारनिनो जाबाय। अब्ला दिनै बिथाङा बेबायदिनो कन्टेन्टफोराव माबायदि कन्टेन्ट लाबोगोन ददाव थाहैबाय। खिन्थु बिथांखौ लाबोथारथों होननानै आं बुङाखै, इउपिपिएल दोलोखौ लाजिनानै आं बुंदों। जाय इउपिपिएल दोलोआ दिनै बिपिएफनि मानसिफोरखौ माबा माबि गेसाव बेदर जाग्रा, जौ फाग्ला, जुवा फाग्ला बायदि बायदि होननानै दिनै बिपिएफ दोलोखौ बानसावो, नासयो, मुगैयो। दिनै बेबायदि बिपिएफ दोलोनि माखासे वर्कार्सफोरखौनो लांबाय थायोबा, सोद्रोमाफोरखौनो लांबाय थायोब्ला बिथांमोनखौ लाजि गैथारै होननानै बुंजाया होमबा? दा बेबायदि मानसिखौ जायखौ नाङा होनो, जाय वर्कार्सफोरखौ नाङा होनो, जाय बिपिएफ दोलोनि वर्कार्सफोरानो टटेलि जौ फाग्ला, जुवा फाग्ला होननानै बुङो, बैबायदि मानसिफोरखौ मानो लांबाय थादों? दिनै सानफा एफा इउपिपिएल दोलोआव जुगदान जाहैबाय थादों। मानो लांबाय थादों बाय? बिपिएफनि वर्कार्सफोरा मोजाङानो नङा, मानो लांबाय थादों? बै बिथांमोनखौ लाजि गैथारै, लाजिनो रोङै होननानै बुंजागोन ना बुंजाया रायजोफोर? दा बाथ्राया बेसो। नांगौ जायोब्ला नोंथांमोना सोरखौबा लानानै थांब्रा, एक्सेप्ट बिपिएफ सापर्टार। बिपिएफनि सापर्टार नङिफोरखौ लां, बिपिएफनि सापर्टारफोरखौ मानो लांबाय थादों? बाथ्राया बे आरो। खिन्थु राजादाया नोङो दिनै मानि थाखाय थांदों, नोंथाङा मा फिउचार नुहुरदों, मा खामानि दामानि सुबिदा मोनगोन होननानै नोंथांमोना माबायदि कनभिन्स जालायनानै, माबायदि नोंथांमोननि गेजेराव माखासे रादाय जालायनानै, एग्रिमेन्ट जालायनानै थांदों जों मिथिया। खिन्थु आं बुंदों इउपिपिएल दोलोआव थानानै जेबो फिउचार गैया। नोंखौबो दाखांनो हानाय नङा, गुबुनखौ दानायावबो, गुबुनखौ मदद होनायावबो नों जेबो सहाय हेफाजाब होनो हानाय नङा। बेखायनो दिनैसिमबो सम दङ। बे सम थानायाव नोंथाङा गिदिंनानै फैफिनोब्ला मोजां, मोजाङै साननानै नायनाया मोजां। इउपिपिएल दोलोआव जेबो फिउचार गैया। दिनै आं बेखिनि खोथाखौ बुंहरबाय। दिनै नोंथांमोना नुदों खाम्फाखौ लांदों, चन्दनखौ लांदों। जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय थादों बिथांमोननो जेबो पर्टफलिय' होनो हायाखै। बिथांमोना मानसि जुगान होग्रा, माने मानसि जगायग्रा गावबुरासो होननानै बिथांमोनखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। आरो इभेन नंमारगौबो। प्रमदआ बुंदों, प्रमदनाव कुइसन खालामनायाव बिथांनो मा पर्टफलिय' होगोन होननायाव बिथाङा गावनो गाव खालामनानै लाथोंनो। डेट मिन्स मा खालामदों? दिनै खाम्फा बरगयारि बिथाङा सिगां डिपुटि चिफखामोन आरो दाबो डिपुटि चिफनि थाखाय दा बिदार। दा बेवहाय नों नायदो, दिनै गबिन्द बसुमतारी बिथाङा बिटिसिनि डिपुटि चिफखा,
माब्रैहाय खाम्फा बरगयारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय गोदानै थांनायाव बै खाम्फानो नोंनो जे आं डिपुटि चिफ होथारगोन होननानै बुंनो हानो जायनि फलाव नोंथांमोना नुबाय थादों दिनै फिसा फिसौ माखासे जयनिं प्रग्रामफोरावबो प्रमद बर'नि साखाथियाव खाम्फाबो थायो गबिन्दबो थायो जाहोना मा जुदि आं शिबजों थानानै जुदि आङो शिबजों मोजां मोनजानाय खामानि मावाब्ला निस्सय खाम्फानो होमारनो हागौ बे गबिन्दनि गिनाय बिनिफ्राय खाम्फायाबो आंनि मानसिखौ लांनानै आं इउपिपिएलआव योगदान होनो हायाब्ला निस्सय बिथां प्रमद बर'आ गावनो दानानै ला गावनो मावनानै ला होननायखौ आं मावफुंनानै लानो हानाय नङा आं डिपुटि चिफनि दाबिदार जानो हानाय नङा बैनि थाखाय दिनै गबिन्द आरो खाम्फानि गेजेराव कम्पिटिसन जादों जायनि फलाव फिसा फिसौ प्रग्रामब्लाबो खाम्फाबो थायो गबिन्दबो थायो नङाबाथ' सिगांनि समाव गबिन्दखौ बै अदालगुरिनिफ्राय क'क्राझाराव थांनानै बेबायदि जयनिं फिसा फिसा जयनिं हाबाफारिफोराव आर'नाइ बा इउपिपिएलनि फ्लेग गानहैनायखौ नुनो मोनाखैमोन नाथाय दिनैनि समाव नुदों अब्ला बिसोरनि गेजेराव क्लेशिंआ सोमजिखाबाय आरो प्रमद बर' बिथाङा थोंजोङै बुंखादों बिथाङा गावनो मावनानै लाथों मा पर्टफलिय' लायो अब्ला नोंखौ डाइरेक्ट जोगारखाबाय नोंखौ थोंजोङै जोगारखाबाय अब्ला नोंथांमोना मा नुखो बेयाव थांनानै मा फिउचार जाहैनो दिनै सन्दन बायदिखौ बै समावनो PA खालामहैदों एडभाइजार खालामहैदों दिनैनि समाव जेबोआनो गैया मा फिउचार जाखो बेजों बेहा बेखायनो आं बुंदों दिनैनि दिनाव राजादा दिनैबो सम दङ राजादा नोंथाङा एसे सानना नायनानै गावखौनो एनालाइज खालामनानै नाय आं गोदो BPFआव मा सनमान दंमोन दिनै इउपिपिएलआव थांनानै आं मा सनमान मोनो मानोना आं बुंदों दैहुआव दैहुसे दै थाखानायाव हाजारखि दै लुब्लाबो बे दैया सिङाव हाबलाङा डेट मिन्स नोङो दिनै इउपिपिएलआव थांब्लाबो नोङो गोदानै नोंनि नांगौ पदखौ मोनहैया नों जेरैहाय सिगां मा बिबान लानानै दंमोन सोलिदोंमोन बै बिबानखौ नों इउपिपिएलआव मोनहैया नोंखौ बोरै फोथायनो बाय गोदानसो नों फैगोदानसो नोंबा जोंनि दलनि मोजां मावगोन ना मावा नोंखौ आं बोरैहाय मोनसे मोजां बिबानाव होलायखो थिग बेबायदि आरो जेरैहाय गंसे दैहुआव दैहुसे दै थाखानायाव जेसेबांखि दै लुवा मानो बे सिङाव हाबलाङा बे गोग्लैफिनजोबो थिग बेबायदिनो जेरावहाय आबुं जाखानाय जा पर्टफलिय'फोर जा बिबानफोर बेफोरखौ रानसारना होलायखानाय बेवहाय नोङो गोदानै माबा मोनसे बिबान मोनहैगोन होननानै एक्सपेक्ट खालामनानै दाथां नोंथांमोनखौ ओरैनो गोदाव सोराव दोनहैगोन जेरै दैया लुबानो गोलैगोन थिग बेबायदिनो नोंसोरखौ जेराव मेराव सारलाना दोनगोन नोंथांमोननो मोजां बिबान होनाय नङा नोंथांमोना जाउनाव बे दोलोआव थानानै सुखुनाय नङा मानोना नोंथांमोना फारसेथिं थाखा फैसा गैयि आंखालखौ लानानै सुफुंनो थाखाय थांदों बेवहायबो नोंथांमोननो खामानि दामानिबो होनो हाया मानोना खामानि दामानिखौनो लाबोनो हायाब्ला बबेजों खामानि दामानि होलायखो गतिके बै रायजो राजाफोरनाव बै बबेबा हाथायाव बै बबेबा महलाव बेबायदिनो थाइसे थाइनै रां खांनानै जानाय बेबायदिल' जाहैगोन बैफोरखौलाय मानो बेखायनो दाबो सम दङ फैफिन आरो जोबोद लाजिथाव इउपिपिएलनि नोंथांमोन जाय दोलोनि पार्टि वार्कार्सफोरखौ जाय सापर्टारफोरखौ नोंथांमोना जौ जुवा फाग्ला बेदर गेसाव जाग्रा बायदि बायदि रावजों बुंलांबाय दिनै बिसोरखौनो नों लानानै थांबाय दा बेसेबां दुखु गोनां आरो बिथां खाम्फाया मालाय जोंनि मानसिखौ मानो लांबाय थानो नाजादों दिनै नों मोनसे मोजां बिबानखौनो मोनाखै दिनै नोंनि सिगाङाव दंखाथारो अलरेडि सिटिं डिपुटि चिफ दंखाथारो बे समाव नों बोरै डिपुटि चिफ मोनहैलायखो मा मिजिं आरो आसा लानानै थांखो दिनै थाखा फैसा थाबानो जेबो जायाबाय थाखा फैसा थाबा मोनगौमोन ना नों एप्रोच होनायखौ मानो रिजेक्टेड खालामजादों थाखा फैसा एभ्रिथिं नङा नाथाय नोंनि मोननाय मोनैखौ जोङो जेबो बुंनो साना जों आसा खालामो बयबो मोननांगौ बयबो लानांगौ थाखा फैसायानो गासैबो जानायमोनब्ला नों गोसोनि साननायखौ सुफुंनो हागौमोन ना नाथाय मानो हायाखै थिग बेबायदि बुस्थु नों सोरखौबा एप्रोच खालामो प्रप'ज खालामो जोंहा बुंनांगौ गैया नों मोननायाव जों जेबो बुङा मोननांगौसो मोनथों बयबो रुजु रुमु संसार खुंनांगौ जों बेखौसो हास्थायो नाथाय थाखा फैसाजों गासिबो जागोन बे नङा दिनै थाखा फैसाजों जायैखाय पावार लुबैनानै पावाराव थांदों पावाराव थांनानै बैफोर नोंनि गोसोनि साननाया जाफुंब्ला एकदम आनान गसाइनाव आखाइ खबजबै खुलुमगोनां हो बिथांनि गोसोनि साननायखौ मावफुंनानै हो जाफुंसार हो जोंहा रावनिबो सायाव जोङो जेबो साना मोननांगौ बयबो रुजु रुमु रंजाना कालारफुल लाइफ गाब गोनाङै थांनानै थानांगौ नाथाय
जायाबा समानो होआबा हनै मालाय जों मा खालामनो बाथ्राया बे आरो स' बेखिनिखौ बुंबाय जोंनि मानसिखौ लांनो दा नाजा नोंहा नों बायदियै नों जेरै हायो था खिन्थु BPF नि मानसिफोरखौ दालां UPLनिखौनो UPLआव जयेन हो BJP फोरनिखौ जयेन हो अबेबा कंग्रेसफोरनिखौ जयेन हो जोंनि BPF नि मानसिखौ दालां गोसोआ दुखु मोनो गाबखाङो आं सिगाङावनो बुंबाय थादों दुखु मोनो बिरादनो थाखा फैसाजों जायैखाय पावारजों जागोन सानना थांदों थां मोनथों सोराबो नोंथांनो जाफुंसार होथों नोंनि गोसोनि साननायखौ नाथाय जोंनि मानसिखौ दालां आं बेखौसो बुंबाय थायो दा राजा दायाबो अननाय दङब्ला गिदिंना फैफिननाया मोजां मानोना जों नोंथांमोनखौ खाथिजों लोगो मोनबोनाय जों नोंथांमोननि साननाय हनायखौ मिथियो दिनै बावैसो साननि उनावनो BTC बिसायख'थिया जाखागोनब्ला गोलाव 4.5 बोसोरखौनो बेबायदिनो सोलिबोखाबायब्ला बेखिनिखौबो सोलिनो हानांगोन दा बेखायनो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंदों बिथां चन्दन आरो खाम्फाया UPL दोलोआव थांनानै जेबो मोनाखै गावबुरासो मोनदों होननानै बुंदों दा जोंना हितेशआबो थांनो नागिरदों जायखौ गान्दा होननानै बुङो गान्दानि सायावथ' जों बुंनांगौ गैया गान्दाया बिदिनो थांलाय फैलाय ओजों बारस्लायलाय ओजों बारस्लायलायखा नाथाय गान्दायाबो जे सानसे सम जायजों थुनजलाय जानानै जायजों बिथाङा नंखाय साजाय जानानै दान मोनथाम जेलाव थानांदों बैफोरखौ बावबाय नामा नंगौना नङा बिथांमोना जेब्ला जेल जानांदों अब्ला बिथांमोनखौ साजायनानै जेलाव सोदों होननानै बुंदों अब्ला बैफोरबायदि दोलोआवनो दिनै बिथांमोना हाबफैनायनि थाखाय लाहार फाहार जाबाय थादों दा बेफोर दुखु गोनां बाथ्रा दा बेवहाय बिथां खाम्फा आरो चन्दनमोनाथ' जायगा मोनहैखायासै दा हितेश बा गान्दा बिथाङा मालाय मा जायगा मोनहैनो जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय थादों माबा कामान्डारनि पस्ट दंनो बिसोरनाव कामान्डार पस्ट मोनहैगोन जाहैबाय कामान्डार पस्टखौ लानानै नों गोजोनोब्ला नों गोजोननानै थादो बेवलाय आरो बुंनांगौ मा बाथ्रा दं BPF हिसाबैथ' जों जिंगा गैया खिन्थु राजा दाजों जोङो गोथौयै सोमोन्दो थालायनायखाय बिथाङाबो जे दिनैनि दिनाव थांदों बैनि थाखाय बेखिनि भिडिअखौ बानायबाय UPLआव थांनानै जेबो लाब गैया UPLआ नोंथांमोननि गोसोनि साननाय हनायखौ रावनोबो सुफुंनानै होनो हाया UPLआव नोंसोर मिसकमिटमेन्ट मोनगोन बे कमिटमेन्टखौ नोंथांमोना साक्सेस खालामनो हाया बे डेम सियर नाथाय समा दिनैबो दङ नोंथांमोना गोसो दङब्ला गिदिंना फैफिननाया मोजां UPL दोलोजों नोंथांमोना नोंथांमोननि फिउचारखौ दानानै लानो हाया इभेन नोंथांमोननि फिसा फिसौनि फिउचारखौबो दानानै लानो हाया बे सियर बेखिनि खोथाखौ बुंहरबाय गोजोन्थों